आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय माखासे इम्पर्टेन्ट आरो बे भिडिअआनो जादों जाय नोंथांमोना आंनि साबस्क्राइबार माखासे दङ सोरबाफोर मैखुन फिसिबायदों आं नोंथांमोननो मोनसे नटिस होनो सानदों आरो बे भिडिअआ खालि बे मैखुन फिसिग्राफोरनि थाखायल' जागोन आरो नोंथांमोनाबो मिथिखानाय बायदियै आं माने सर्टकाट खोन्थानो नागिरदों आरो उनाव आं नोंथांमोननो मैखुननि माखासे आदब लाना फैगोन। दा आरो बोथोर गैया, दा माखासे जों बानाय खोन्दा मोनसे प्रब्लेम जादों, माने गुथिया रिजेक्ट फैदों आरो बे गुथियानो जादों वेस्ट बेंगलनिमोन। खिन्थु आङो नैबे थफ्ला नोंसोर मिथियाखै जानांगौ, आं बिनि बिखयनो माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों। नैबे मैखुननि थफ्लामोन आरोना, नैबे मैखुन दङ, नैबेबायदि मैखुन जायो, नैबेबायदि आं जाबाय मास मोननै मोनथामसो, माने माखासे गुथिया मोजां जादों आरोना, माखासे गुथिया मोजां जायाखै। नैबे माने 800 थाखानि लानायमोन मैखुन बेगरा, टटेल बेयाव 20टा पेकेट जादोंमोन। 20टा पेकेटाव माखासेखौ आं साइज खुलायना गारजोब्बाय। बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो थाखाय, मिथिनो थाखाय आं बेखौ दोननाय जादोंमोन। दा आं बेनो नोंथांमोननो खोन्थानो लुगैनाय, सोरबाफोर जुदि आंनि साख्रियाव बिथांमोना जुदि बानायदोंब्ला मैखुनखौ, माने बेगर गाज्रि मोनो, माइनि बेगर मोनो आरो बियो, नैबे बानायनाया माइनि बेगरमोन। माने जोंखौ माने जाय मानसिया गुथि होदों बे मानसिया माने जोंखौ गुथिखौ होनानै गुथिया रायाखै होननानै जोंनो 10 दिन दोननो होदों आरोना। जोंनो फानबाय, माने जोंबो नांगौ नालाय लाना दोनबाय, 10 दिन दोनबानो माने मैखुनखौ बानायजागोन होनना बुंदोंमोन आरो। ओमफ्राय मैखुना दा ओमफ्राय 10 दिन दोनबाय, 10 दिन दोननानै दा ओमफ्राय जाय जोंनो गुथि हरग्रा, जों बेनाव फन खालामनानै सोंनानै बानायदोंमोन आरो। बानायबाय, एबा बानायनो हासिगोन होननायखाय जों बानायबायमोन आरो। ओमफ्राय होमबाबो जों बानायदों, होमबाबो जादिया आरोना मैखुना। माने गुथिया रेजेक्ट ना आनरेजेक्ट बेखौ जों मिथिया। जोंबो फैसा गारनानै जोंबो मैखुन बेगरखौ बायनाय जादोंमोन आरो मायाव खामानियाव सोलियो, मायाव खामानियाव सोलियामोन, नङा होमबा? बेफोरबायदि रेजेक्ट माल दाफान। मानो होनबा आंनि फैसा मालाबो अरिजिनेल जानांगौ, माने बेखौसो आं लुगैयो। माने बेफारिनि गोरोन्थि गैया, गुदि जाय कम्पानियाव बेफोरबायदि मानसिया बेफोरबायदि गुथिखौ सलायदों बा गुथिखौ बानायदों, बिसोर गोरों गोरा मानसिखा। दिनै मानो मोजां जायाखै? दिनै मोजां जादों नालाय मैखुना। माखासे बहुत दंबायोमोन, आं फानजोब्बाय, माने बे बारसे बारदों दा, माने फोरमान आरोना नोंथांमोननो खोन्थानो थाखाय। नैबे बे जाय कम्पानिया बेफोरबायदि गाज्रि गुथि बरनदा, माने लाबोग्राफ्राबो बेफारिनि आखाइ बारे फैयो नालाय, बेखौ माने बेफारिफ्राबो बा आरो ट्रेनिं लाग्राफ्राबो, गुथि लाबोग्राफ्राबो माने एसे नोजोर बोनानै, एसे मिथिनाय बायदि एसे थाल लानानै फाननांगौबो। माने जाय मानसिया सोलोंनो नाजादों बा न'खरखौ लानानै बेफोरजोंनो न'खर सालायनो सानदों, दिनै बेफोरबायदि गाज्रि गुथि मोनोबा, दिनै बिनि आसायावनो आंहा बेलेग खामानि गैया बा बेलेग आंहा हा हु गैया, दिनै न'आव खामानि मावनो जानाय मोनसे सुबिदामोन बियो। दिनै बेखौनो आसा खालामना आं न'खरखौ आं खुंनो थाखाय आं खामानिखौ मावदोंमोन। नाथाय बेयाव बेफोरबायदि ओंखारोबा जोंनि गोसोआव माने बिराद दुखु मोनो आरो। दा मा खालामनो नोंथांमोन आं खोन्थायो जे बेफोरबायदि मानसि थगायनायजों माने जानगार जा, आरो एसे सानै हयै लाबानो जाबाय। माने गुथिफोरखौ मोजां सोंबानो जाबाय, डेट फेल नामा। आरो आंनि हिसाबाव माइनि गुथिखौ लानाङा डाइरेक्ट, आं होनबाय आरो नोंथांमोननि गेजेराव सोरबाफोर आंनि साफारफोर बिथांमोना जुदि मैखुन बानायदोंबा आरोना, होमबा नोंथांमोन आं दोननाय जाबाय, सेस बरबाद। 10,000सो मोनगौमोन नामाथाय जों बेयाव मैखुना जानायमोनबा, माथो होनबावनो आरो। बारा फैनाय खमबो फैनाय जागौमोन। हाबालाय माइनिमोन आरोना बेयो। नै माइनिमोन दे। जों नागिरदों, आंबो एकदम सान्दुंनि थाखायनो नुवाखै डिसप्लेखौ। दिनै आजिल' इयो ना, मास मोनथाम ना मोनब्रै जाबाय। मास मोनथामफोर जाबाय दा ने? हा 25 दिनसो जाबाय। मानो जायाखै? 10 दिन दोननाय गुथि ओरै दोननायजों बेजों बहुत दिन जाबायना। बेखारियावनो एकदम बेखार खामानि जाबाय जोंहा।
होना हो मेरलाखौ जात जातसोलै दुनियाव जात जात खालामजायो मानसिफोरजों बे कम्पानि मालिकफ्रानो दसेसलै बिसोरनो खालामो बिसोरनो बरबाद खालामो मानसिखौ आंल' लायाखैमोन आरो बे गुटिखौ बेलेगफ्रा लांनायफ्राबो गाज्रि जादों होनना बुंदों गुटि फानग्राखौ गाज्रि बुंनो हाया बेबो जि ओरै गुदिनिफ्राय हरदों बेबो बेखौनो लाना फैदों माने बेबो माने बेनाव गोरोन्थि थाया माने जिखौ हरो बेबो बेखौनो लाना फैयो मैखुन बेगर नालाय मैखुन बेगर आरो दा बेखौलाय आरो मा दसेबावनो सिनाया आरो माइखौ लानाङा आरोना आंनि हिसाबाव माइखौ लाथारनाङा